थारैनो जोबोद कनफिउस्ड स्टेट अफ माइन्ड जोंनि दैदेनगिरिफ्राबो रायजो राजाल' नङा जोंनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि फोरोंगिरिफ्राबो आरो जोंनि आइ आफानि गोसोआवबो फरायसाफोरनो नङा फरायसाफोरनि गोसोआ थिगानो दङ नाथाय जोंनि दैदेनगिरि जोंनि जायफ्रा बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि गोसोआवनो बे कनफिउज स्टेट अफ माइन्डआ दङ आरो बेखायनो बेखौ जोङो खामानि मावनानैसो जों बेखौ थि खालामनांगोन जों बेखौ थि खालामनायनि मोनसे सम फैबाय बेखौ जों खालामगोन सम लागोन नाथाय बेखौ जों लासै लासै दिनै नङा गाबोन नङा लासैनो बेखौ जोङो हागोन बेनि थाखाय जों माखासे पलिसि लानांगोन बे पलिसिखौ जोङो समजों लोगोसे लालांनोसै बर' रावा हादरनि मोनसे राव बे आसामनिल' राव नङा बे हादरनि राव बेखौ लानानै जोङो जेब्लायबो गावखौ लोरबां साननो नाङा बिमा रावानो आङो गावनि बिमानि रावखौ लानानै जुदि लोरबां सानोब्ला गावनि आइखौ जोङो आइ होननो लाजिनायनि समान जागोन बेखायनो बिमानि रावखौ लानानै बर' रावखौ लानानै जोङो देरगानांगौ जों गोग्गानांगौ जों खामानि मावनांगौ बे आंनि क्लियार काट मेसेज सापागुरि कक्लाबारि बे गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 52थि बोसोरारि जथुम्मा बेवहाय आङो बाहागो लाफैनो मोननानै आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों मानोना आं नुबाय नैबे सापागुरि कक्लाबारि जि गुदि बर' थुनलाइ आफाद आसलथे बियो मोनसे गुदि बर' थुनलाइ आफाद बायदि नङा बियो मोनसे जिल्ला आफाद बायदि बेवहाय थानाय जि आफादनि आब्रुथि आरो बिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जि मदद थुलुंगा आरो दिनै जि मोनसे गेवलां मेल जालांबाय बेवहाय आङो गाहाय आलासि हिसाबै आं बेखायनो बुंदों जे आङो बेवहाय बाहागो लानो मोननाया आंनि थाखायनो मोनसे खाफाल गोनां होननानै आं बुंगोन बर' मिडियामनि सायाव रायजोफ्रा कनफिउज दं नामा सार नोंथाङा इयुन समाव बर' मिडियाम स्कुलफ्रा थैबावनायनि चान्स दं नामा थारैनो जोबोद कनफिउस्ड स्टेट अफ माइन्ड जोंनि दैदेनगिरिफ्राबो रायजो राजाल' नङा जोंनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि फोरोंगिरिफ्राबो आरो जोंनि आइ आफानि गोसोआवबो फरायसाफोरनो नङा फरायसाफोरनि गोसोआ थिगानो दङ नाथाय जोंनि दैदेनगिरि जोंनि जायफ्रा बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि गोसोआवनो बे कनफिउज स्टेट अफ माइन्डआ दङ आरो बेखायनो बेखौ जोङो खामानि मावनानैसो जों बेखौ थि खालामनांगोन जों बेखौ थि खालामनायनि मोनसे सम फैबाय बेखौ जों खालामगोन सम लागोन नाथाय बेखौ जों लासै लासै दिनै नङा गाबोन नङा लासैनो बेखौ जोङो हागोन बेनि थाखाय जों माखासे पलिसि लानांगोन बे पलिसिखौ जोङो समजों लोगोसे लालांनोसै बर' रावा हादरनि मोनसे राव बे आसामनिल' राव नङा बे हादरनि राव बेखौ लानानै जोङो जेब्लायबो गावखौ लोरबां साननो नाङा बिमा रावानो आङो गावनि बिमानि रावखौ लानानै जुदि लोरबां सानोब्ला गावनि आइखौ जोङो आइ होननो लाजिनायनि समान जागोन बेखायनो बिमानि रावखौ लानानै बर' रावखौ लानानै जोङो देरगानांगौ जों गोग्गानांगौ जों खामानि मावनांगौ बे आंनि क्लियार काट मेसेज बेवहाय मोननै दङ नाम्बार 1 गभर्नमेन्टनि पलिसि गभर्नमेन्ट पलिसियाव आङो बिटिआरखौ बुङाखै आं बुंदों आसाम गभर्नमेन्टनि पलिसि नाम्बार 2 जोंनि मानसिफोरनि साननाय हनाय मेन्टेलिटि बे मोननैया गाहाय बेखौ जोङो बोरै हायो लासैहाय थि खालामनांगौ आंना बेनो